মানে সকলোই জাতি জনগোষ্ঠী থাকিব লাগে সেই কথাটো আগত কৈছিল মই আৰু মনত আছে এই সময়ত আমি পিচিডিআৰত আছিলো माने बे समाव होनबा सोर दारायदोंमोन अमर सिंह रुनिखाथानि जों होनबा गासिबो पिसिडिआर ओइ गावत नांगलत मात्र 4 जन ना 5 जन मात्र आसिल ना बुजियाखै रायजोफ्रा बड'लेण्ड मोननांगौ लांगोनायाव दंहैसिमोन गहपुरलके लय जाम बुलि কৈছে नकल मिथिबाय मानो जोंना फाइनान्स पावर जानो फैगासिनो दंमोन पुलिस पावर जानो फैगासिनो दंमोन हा फाइनान्स पावर पुलिस पावर जायोमोनब्ला अलरेडी जोंहा बड'लेण्ड मानो बुंदों हाग्रामाया आलादा बड'लेण्ड दानायनि क्राइटेरिया गैथ'आ ना आगत কৈছিল ना কৈছে ना কোৱা নাই কৈছে हो आलादा बड'लेण्ड दानायनि क्राइटेरिया गैथ'आ बार बार होनदों बेखौ रावबो जोंनि गामिनि पाब्लिकफ्रा बुजियाखै दे मानो बुजियाखै आं बेखौ पाब्लिकफोरनो खोन्थानो आरोखि गासिबो सोंनाय आरो सौनाय हैनाय रायलायनाय जोंनाव बेसेबां सलायनो हानाय मोन सासेबो माने अफिसार गैथ'आ मिथिबाय जों गोरों खालामगोरनि हाई कोर्ट सलायनो हानाय गोरों खालामगोरनि पुलिस पावर सलायनो हानाय गोरों खालामगोरनि बिनि उनाव जोंना अलरेडी बड'लेण्डआ जागोन नै बेखौ मा होनदों होनबा प्रमद बर'आ होद एकदमबारे हाग्रामायानो लेथिबोखाबाय बुंदोंना बुङाखै रायजोफोर दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ पाइसे नाखि सार নাই 40টা 40টা आसिले এই 16টা बेसि दिले हा बेखौ बोसोरसेयावनो हरजोबदों नामा बै सेन्ट्रेला रावबो हराखै दे दिनै बोसोरसेयाव मोननै मालाबा बोसोराव मोनसे मालाबा बोसोराव मोननै बिदि लाबो दै औ बेखौ मोनबोनानै मोनबोजोबनानै मोनथाम दंबावोमोन जोंहा मानो फाइनान्स पावर पुलिस पावर मिथिबाय अब्ला जोंना नैबे एबसुआबो सोमावसारबाय थादोंमोन बड'लेण्डनि थाखाय राजनितिका ओरै फारसेथिं गोरों खालामनो खारबाय थादोंमोन हा गांग्रां फैबायमोन बड'लेण्डआ प्रमद बर'नि जायगायाव प्रमद बर'आ गावनो जिरायनो मोनोमोन आं रावखौबो दुसियाखै दै दुसिनांगौबा आं मोगा मोगिबो रायदों आरो हाग्रामाखौबो आं रायो मानो हाग्रामायाबो अनेक खामानि मावबोनानै गावबो जुद्धजों बेबो एस्ट्रमिसो ओरैनो मोनाखै बे बिटिसिखौ आरो बे हाग्रामाया गाव हारसिं सुक्ति खालामाखै मिथिगौ दा बयबो गोरोंफ्रा हाग्रामाया गाव हारसिं सुक्ति खालामनानै लाबोनाय बिटिसि नङा 6टा ना सार 6टा जातिखौ लानानैसो बे बिटिसिखौ सुक्ति खालामनानै लाबोदों दिनैथ' प्रमद बर'आ मा गावनि गोसो बायदिसो सोर खालामदों बेखौ दा बेनिखायनो ओंखायनो होनदों आरोखि जों गासिबो रायजो राजाया अननायनि गेजेरजों आरो अनलायनायनि गेजेरजों बिटिसिखौ बासाव होनदों नालाय बिटिसिखौ जोङो गाबथानो नाजायोब्ला आरो हायोब्ला आरो बिटिसिया ओरैबायदिसो सलायलांनांगौमोन जे जोंना नैबे प्रमद बर'आ जे आङो हाग्रामाया जुदि जांख्लाखौ मोनबा बारहोखाबायबा आं नैबे मोनबानिफ्राय बेसेबां मावहैनांगौ आं बेखौ मावहैनोसै नैबे बिटिसिखौनो सलायनांगौमोन आरोखि अब्ला जोंना बांद्राय रायलायहैनांगौ गैयामोन खिन्थु बियो एकदम जिर'निफ्रायसो स्टार्ट खालामफिननो नागिरदों दा मिथिगौ नंगौना नङा रायजोफोर दा ओंखायनो जिर'निफ्राय मानो लांनो जोंहाथ' अलरेडि नैबे देरहाहैयोब्ला जोंहा बैखौनो सलायहैखागोन नालाय बै गाखोहैखायनो पावारखौनो जोंनो नांफिनगौ ओंखायनो गासिबो रायजो राजाया जुदि बिटिसिखौ बासायनांगौबा नैबे नांगोलनि सावगारियाव भट होनानै जय जगथि खालामनांगौ आरो नैबे खामफासारखौ देरहाहोनांगोन दै रायजोफोर होमबासो बिटिसिया जोंनि मोनथानि थाखाय खौसेथि जानानै थागोन आरो बिटिसिया जोंनि बर' हारिनि मोजां खामानिखौ मावलांगोन आं बेखौ गासैबो रायजो राजानि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ लानानै आंनि बुंनांगौ रावखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों